আপোনালোকে জানে যে হাগ্ৰামা মহিলাৰ লগত মোৰ সম্পৰ্ক আজি নহয় 2001-2 চনৰে। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायलायबाय। दा लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनांथार आपडेट लानानै फैलायबाय। तो बे साननैसो बिराद गरम आरोना बिटिसिआव गोदान सरकार जानायजों आरो फैबाय थानाय समाव मानसिफोरनि गोसोआव मा जागोन बेखौ लानानै माने बिराद दावराव दावसि जागासिनो आरो। दा बिनिनो फंनैसो बाथ्रा आं नोंथांमोननि गेजेराव नैबे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो नागिरदों। आरो लोगोसे गोदान सरकारनि जे बिपिएफ दोलोनि सरकार दानाय अलरेडि माने 2025नि सरकारा बिपिएफआ दाखासिगोन आरो दाखाबायबो। बिनि वोटिंआबो मैया जानानै थांबाय। बेवहाय माखासे गोनांथार बाथ्राफोर ओंखारदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, नोंथांमोननो गासैबो फोरमायलां। दा मैया जे बिपिएफ सरकार जानायनि क'क्राझार बड'फा नोगोराव जे वोटिं दंमोन, समायखेरा लानायनि गेदेर हाबाफारि, बेवहाय आसामनि सीएम मानगोनां हिमन्त मामा बिथाङा फैदोंमोन आरो बेवहाय माखासे गोनांथार माखासे बाथ्राफोर फोरमायलांदों। आरो बेयाव डाइरेक्टलि बुंलांखादों जे बिजेपि आरो बिपिएफनि गेजेराव खौसेयैनो सरकार दागोन, एलायन्सआव सरकार दागोन आरो बिथांमोना खौसेयैनो रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावलांगोन आरो 2026सिमबो बिथांमोना टारगेट लाखाबाय। आरो बेवहाय मामाया बुंदों हाग्रामाजों जे रिलेशनशिपआव थानाया दिनैनि दिनाव नङा, थांनाय 5 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बा सिगां 2001-2निफ्रायनो दंखायो होननानै, बे गोबाव समनिफ्रायनो बिथांजों रिलेशनशिपआव दंखायो होननानै मामाया अलरेडि फोरमायखाबाय। थांनाय बाराव जे बिजेपि आरो इउपिपिएलजों सरकार दानो गोनां जानाया जास्ट मेन बाथ्राया जाहैबाय बिटिआर सुक्तिखौ प्रमद बर'आ मेनलि माने मेजर लानाय हिसाबै बिथांखौ एसे सालायथोंसै होननानै प्रमद बर'नो बिथाङा चान्स होनाय। नाथाय नैबे बाराव मामाया चान्स होआसै, खाबु होआसै। दा बेखौ लानानै जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव बिराद गोनो गोथो जागासिनो आरो मैयानि जे वोटिं लानाय, बे वोटिं लानाय हाबाफारि जोबनाय समाव मामाया मोनसे बाथ्रा फोरमायलांदों जे गासै थांनाय बिटिआर सरकार सालायबाय थानाय समाव मानव गेदेर प्रमद बर'नि सरकार सालायनाय समाव जे गासै 16टा डिपार्टमेन्ट जाय बिटिसिनि 16टा डिपार्टमेन्टखौ आसाम सरकारनो हरबाय। बे हरनायखौ लानानै थांनाय 5 बोसोराव अपोजिशन जानानै बिपिएफनि दोलोफोरा, बिपिएफ हान्जाया गोबां माने बाथ्रा बुंबोदों, भाइराल खालामबोदों, बिनि सायाव भाइलेन्सन माखासे लाबोदों। दा बेफोरबायदि गोबां जाबोबाय। नाथाय मैया मामाया बेखौ फोरमायना होबाय जे 16टा डिपार्टमेन्टखौ बिटिसिनो मैयानिफ्राय होफिननाय जाबाय होननानै बे माने बेफोरबायदि बुंबाय। तो बेवहाय बिराद गिदिर माखासे बाथ्रा हाबनानै दं लोगोफोर। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। 16টা বিভাগ ডিচিসকলক কেইটামান বিভাগ চাব দিয়া হৈছিলে। যোৱাকালি আমি ডিচিসকলক আমি অলৰেডি অৰ্ডাৰ দিছোঁ যে এতিয়াৰ পৰা ডিচিসকলে বিটিচিৰ কাম কাজ নাচায়। মই হাগ্ৰামা মহিলাৰ লগত কথা পাতিছোঁ। ভৱিষ্যতে বিজেপি আৰু বিপিএফে সহযোগিতা কেনেকৈ কৰিব পাৰে তাৰ কথা বতৰাও মই পাতিছোঁ। তো मामाया थारैनो रोखा बुंबाय जे 16टा डिपार्टमेन्टखौ हरफिनबाय होननानै। आरो नैबे बाथ्रायाव एसे बुजिनो गोब्राब जादों जोंनि माखासे बर' रायजो राजाफ्रा। तो बेवहाय नोंथांमोना बुजिनांगोन जे जाय 16टा डिपार्टमेन्ट, बे डिपार्टमेन्टखौ आसाम सरकारा लायाखै होननानै सिगांनि दिनावनो जाय बारग' सीएम माने प्रमद बर' सारा बिटिआर सरकार सालायनाय समावनो माने बुंबोबाय थाखादों आरो हेमन्तआबो बै समाव बुंखानायमोन 16टा डिपार्टमेन्टखौ आसामा लाबोआखै, खालि बेखौ नायनो थाखाय डिसिखौ दायित्व होनाय जादों। बेखौ बाथ्राखौ माने गासैबो मिथिखायो, बे बाथ्राखौ सिगाङावनो बुंखादोंमोन मामाया। नाथाय बे बाथ्राखौनो लानानै अपोजिशन जानानै बिपिएफआ गोबां प्रसार खालामबाय जे 16टा डिपार्टमेन्टखौ फानहैजोब्बाय होननानै। नाथाय जास्ट डिसिनोल'सो दायित्व होदोंमोन। ओमफ्राय दा बे बुस्थुखौ मा खालामखो मामाया मैयानि दिनाव जे डिक्लेयार होफिनबाय जे बेखौ हरफिननाय जाबाय होननानै। नाथाय बियो थांनाय 2003नि 27 डिसेम्बरावनो डिसिनिफ्राय आइएस माने गासैबो बे 16टा डिपार्टमेन्टखौ बिटिसिनो माने
उइथड्रल खालामफिननाय जाबाय बा हरफिननाय जाबाय होननानै सिगाङावनो जों खोनाखादोंमोन आरो नोंथांमोनाबो जायफोरा दैदेनगिरिफोर जायफोरा अपोजिसन जानानै थानाय BPF हान्जा नोंथांमोनाबो मिथिखादोंमोन आरो खुगाजों खुगाबो गोबां सावरायनाय जाखादोंमोन जेब्ला इलेक्सन खाथि जादोंमोन बे समाव 2003 बे समाव इलेक्सन खाथिखाय थगायफ्लानो पाब्लिकफोरखौ थगायनो भट मोननो थाखाय बेखौ हरफिनफ्लादों होननानै नोंथांमोनाबो बुंदोंमोन बे बाथ्राखौ नोंथांमोना गोसोआव दंना गैया बै समावनो बे 16टा डिपार्टमेन्टखौ माने उइथड्र खालामखादोंमोन दा बेखौनो मोनसे आरो गावखौ मामाया BPF जों थाफानानै मोजां सोमोन्दोआव दङ होननानै गावखौ माने फैबाय थानाय समाव जे BPF जों थाफानानै 2026 नि इलेक्सननि टारगेट बै टारगेटखौ लानानै ओरैबायदि सा माने मोजां आं माने जेबो गोरोन्थि खालामबोआखै आं माने ओरैबायदि मोजां खामानि मावदों होननानै दिन्थिबोगासिनो दं आरो मामाया जे 26 आव इलेक्सन दङ बारा गोबाव गैला 6-7 मासल'सै बे टारगेटखौ लानानैनो दिनै नंखायखौनो बेफोरबायदि खालामना होबाय बेफोरबायदि हरफ्लाबाय बा एकदम माने जानला मोनला गोदाव सोराव रायजोफोरनि गेजेराव माने बेफोरबायदि बुंना होगासिनो बा लोगो जाफ्लागासिनो दं आरो नाथाय मेन टारगेटआ जाहैबाय BJPनिया बर'नि जेसांखिनि पलिटिकेल्स बै पलिटिकेल्सनि पावारखौ सिरि सायाव मोजां जाफ्लानानै जेसांखिनि लुबैनाय खिनिफोरखौ होफ्लानानै सिंजों माने गुनजेर अरलांनाय जेरै थाइसे जारुरु थाइजौखौ नायोब्ला सायाव बिराद गोमोन जाथावना नुयो बिगुर जिरनानै नायोब्ला सिङाव माने एम्फौआ जाख्लाबजोबनाय दा बेफोरबायदि माने बिराद सोलो खालामगासिनो आरो बर'नि जे माखासे दैदेनगिरिफोरखौ लानानै दिनै BPFआ जेबो गोनांथियानो गैयामोन 28 सिट लानानै BPFआ BJPखौ लाफानो जेबो गोनांथियानो गैयामोन सिगांनि दिनाव जेब्ला BJP आरो UPPL जों एलायन्स दंमोन बै समाव बुंदोंमोन BJPखौ BTCनिफ्राय आउट खालामनांगौ बेसोरखौ जेबो खाबु होनाङा चान्स होनाङा होननानै नाथाय दिनै 28टा सिट लानानैबो BJPखौ एलायन्सआव लाफानाया बे माने नोंथांमोना साननानै नायदो बेवहायनो माबायदि बाथ्रा दङ फैबाय थानाय समाव मा टारगेट लानानै बर' रायजो राजाफोरखौ सलायलांनो नागिरदों माने BJPआ जेरैखि जाया नागारखाया आरो जेरैखि जाया चाल खालामनानै BTCनि माखासे गोहोफोरखौ माने बिथांमोनाबो लाफाथारगोन सिं गुनजेर अरलांबाय थागोन आरो दा बे टारगेटआवसो बेसांखिनि बाथ्रा बा 16टा डिपार्टमेन्टखौ सिगाङावनो हरखाबाय आरो बेखौ हरफिनबाय होननानै बे बाथ्राखौ नंखायखौनो बुंफ्लादों आरो ओरैबायदि माने सालु मामाया नाथाय बे मामायाबो मिथिखायो दि फैबाय थानाय 2026 आव जे आपार आसामानो जा लवार आसामानो जा जायखिजाया जोंनि BTCआवनो जा आसामनि जे BJP दोलोखौनो मोजां मोनखाला होननानै बिथाङाबो मिथिखायो मामानि जे पलिटिकेल्स जे प्लेनिंफोर बेखौनो मोजां मोनखाला होननानै गासैबो मिथिखाबाय दा मामायाबो मिथिखायो बेखौ टारगेट खालामनानैनो दिनै नंखायखौनो माखासे बाथ्राफोरखौ बुंफ्लाबाय थादों आरो रायजोफोरनि गेजेराव माने गोदाव सोराव खालामनो थाखाय दा बिनि सायाव नोंथांमोना मा बुजियो